दिनै जरहाटआव थानाय बर' फरायसाफोर जाय फरायसाफोरा जरहाट मेडिकेल कलेज जरहाटआव थानाय एग्रिकालचार इउनिभार्सिटि काजिरङा इउनिभार्सिटि निस्ट बायदि बायदि कलेजफोराव फरायबाय थानाय गथ'फोरा ज' जानानै मोनसे फ्रेसार्स खुंदों। बेयाव फ्राय 200निफ्रायबो बांसिन फरायसुला फरायसुलिफोरा फरायगासिनो दं आरो बांगासिनो दङ। आवगोल बोसोरफोरनिफ्राय दा बांबोगासिनो दं आरो मोजाङै बिसोर फ्रेसार्सखौ खुंनानै गाजा गोमजायै खुंदों आरो बयखौबो एनकारेज खालामदों जे बे फरायनायाव फरायबाय थानाय समाव सोरखौ बयखौबो सहाय होलायनायनि थाखाय बिसोरो मोनसे थांखि लादों आरो बयजोंबो सिनायथि जालायनानै बयखौबो माने एनकारेज खालामनायनि थाखाय बिसोर बे फ्रेसार्सनि गेजेरजों खावलायदोंबो आरो जोंखौबो बाहागो लानो थाखाय लेंहरदों। लेंहरनो थाखाय बिसोरखौ आं गोजोननाय बावहरबाय आरो बहुत जोंनि रिसार्च माने स्कलारफोरबो दङ, फोरोंगिरिफोरबो दङ। जेनाखि काजिरङा इउनिभार्सिटियाव डिन जानानै दं सासे जुगास बसुमतारी सार दङ, जाय एग्रिकालचार इउनिभार्सिटियाव दं सानै प्रफेसार, नेस्टआवबो दं साथाम प्रफेसार। बयजोंबो ज' जाजोबनानै माबायदि जों सोलोंथाइखौ लानानै जौगानो हायो आरो बे सोलोंथाइखौ लानानै जौगानायनि उनाव हारिनि थाखाय माबा मोनसे मावनो हायो बे खोथाफोरखौबो रायलायनाय जादों। मोनसे एनकारेजमेन्ट खालामनो हानाय मोनसे बिसोरो दिनै फ्रेसार्सआव बयबो जुथुमलायदों। बेनि थाखाय मोजां जादों आरो उनावबो बे मोनसे साक्सेस जाबाय थादों, बिदि जाबाय थादों आरो जोंबो बाहागो लाबाय थागोन, सहाय होलायबाय थागोन। बे खोथाखौनो आंबो बुंबाय। गोजोननाय थाबाय।